Galaga. Boleh, malah nih. Bisa belum sudah. Coba kak, ayo, madem kasih. Hai, mau gua angin bisa gua mau kalau kurang bisa dengar boleh. Rồi, cô thọ. Chào xe thằng lên khăn lên hầm lênกูđầu sầu deh ya bisa sekunda bukan kah mau deh jalan time jalan san jalan time jalan going sih Cuman langsung bisa. Kui dulu apa deh? Hei. Mami. Ya. Semua lah lah pemirsa. Sagar kinare, diye pukhare. Reson cardनि आसि थुनो फैदों जाहा रेसन कार्डनि नङाबा मोनलानो KYC नो एबार KYC नांगौ दाखालिसो रेसन कार्ड मोनदों दिनैनो KYC रावबोना रावबो गैजोबबावासोमोन आयौ ओंखारनोसैसो फैखाबाय ओंखारादि ओंखारनानै हनै होसोना मोनालै नों बेखौ ओरै फै मामि मेगन मिसर दं ओरै फै उन्दैया माथो बेलाय ओरै फैदो होन ग्रे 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 दाउसो होसोलाबायबाय थांजोब्बाय नों होसोनानै फैला बिसोरो र' सेन्देला गनोसै जारला 1399 13 सो जायाखैदां आसि थुफैद' मामि थाथ'आ गोलैगोन दे मोनो रादल थाथ' साथामबो थुखायाखैमोन नामा आं थुबायमोन माथो नट भेरिफाइसो होदोंमोन मानो बिदि जाखो होमबालाय आंनिखौ थुफिननांसिगोन दे बिदिबा दाखालि आंनाव थांनानै थुफैदोंमोन ना आलदाखौ नाम्बारा 777 नामा औ बेखौ होफिननांगौ 56 जाबाय दा ओमफ्राय 42 39 1399 आसियाव माखौ आसि माखौ जायखिया ओरै होनसै ना जायाखै जाबाय होमबा आंनिखौबो थुफिनबावनांसिगोन मामि नालाय नों माखौ नाहरदों
नों माखौ नाहरदों? नानि गोरलैखौ र'